खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सेराव आरोबाव आङो सानडे स्पेशल पर्क दालि लानानै फैलायबाय दिनै आरोबाव गोदान रोखोमै आरो संनानै आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामबावनोसै दा आङो माबा अमाखौ रुगासिनो दङ बेखौ रुखांनानै दा आङो दै साफाजों मोजां सुनानै लानोसै जागोन बेजोंहाय नैबे 2x स्पाइसि दा बेखौ मारै मारै संगोन आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन ओमफ्राय आं संनायाव बारा रायलायबाय थाला आरोना नोंथांमोना नायलांबाय थादोल' ओमफ्राय आं बेखौ मानि थाखाय जानो नागिरदों बेखौ दाहाय खिन्थानोसै आङो दे रायजोफोर होमबा आंनि अमा संनाय अमानि रेसिपिखौहाय नैबे 2x स्पाइसि बुलडागजों संनायखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अननानै आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो नायलांबाय थादो होमबा नै संनायाव स्ट्रबेरि बायना लाबोदोंमोन बेखौ जागासिनो एसे थाव होनानै आं एवनानै लाबाय बेवहाय टमेट' ओमफ्राय सामब्राम दरनै दङ ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें फिसा दङ बेखौ ग्राइन्ड खालामनानै लानोसै आङो एसे एवनानै लाबाय ओमफ्रायहाय नै बेखौबो थाव होआबालानो आङो एवथ'बाय थाथ'नोसै आरोना दसे एसे मोजां थाव गबावथोंसै बियो एसे खामफ्राम जाजासे ओमफ्रायसो बेखौ संलांबाय थागोन आङो गासिबो बेखौ दा खेबसेनो बइल खालामनाय बायदि होलाजोबसै आरोना होमबा नायलांबाय थादो रायजोफोरा मोनद्राय बुंबाय थाला नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय दा जानायाव लोगो हमनोसै होनबा ने रायजोफोर नै आङो सामब्राम बे टमेट'फोरखौहाय बेखौहाय ग्राइन्डाराव होनानै नै दै होनानै लाखाबाय आरोना बेखौहाय नै बेयाव डाइरेक्ट हरसां दैखौ बुरजा होनानै दोनसै बानलु गोरान एसे होनोसै ओमफ्राय पासफुरन संख्रि सस नै आङो सारायावबा गोबाव नांगोन ना बेयो गिदिर गिदिर नालाय ओंखायनो आङो एसे थाब जानायनि टाइमाबो जाबाय नालाय एसे थाब जानायनि कुकारावसो होनोसै अमा रुइबाय नै ओमफ्राय दै होदेरबाय आङो अरा दै एसे थानायावनो दै एसे होदेरनानैहाय रामेनखौ होबाय आङो ओमफ्राय जाबाय आरोना जासिगोन होमबा रेडि नै दा जानाया होमबा जागायबाय बेवहाय नै मैद्रु दङ ओमफ्राय सालाद नै न'नि गाजर बियो दा जानोसै थारमाने आं बेखौ बिदि जानायनि रिजन दं आरोना आंहा टाइमखौनो मोननाय जाया माने आं स्पाइसि बिराद मोजां मोनो आरोना आं स्पाइसि बिराद जानो लुगैयो ओमफ्रायहाय दाबो लुगैनाया हाला ओमफ्राय बे नैबे नुडल्सखौ जानो लुगैनानै दंगासिनोमोन आं जा गोबाव जाबाय जायैया आंहाय टाइमबो गैखाया नालाय दा अमाजोंनो जानोसै होननानैहाय आङो दिनै जानाय जाबाय आरोना होमबा नायनोसै माबायदि आलौगोन जानाया जानो लुगैथारबाय आङो ओमफ्राय ओंखामजोंनो जानोसै ओंखामजों जानायाव बारा आलौनाय नङा खोमा आलौनायाथ' आलौवो होमबाबो बे आलौनायखौनो मानोबा मोजां मोनो दा जानो लुगैनानै दंमोन आङो बेखौहाय माने बे नुडल्सखौहाय टाइमानो जाया जाया जानो नंबाबो दा बे टाइम मोननायावनो अमाजोंनो ओमफ्राय जाथारबाय आरोना जा गोथाव जाखादों गुरैनो
음. Saya from spicy जानो गोसो आरो अमा lovers बिसोरबो try खालामनायबानो जाबाय गोथावानो मोनजाखायो अमाजों मालाय माथो थावै दंबावो ना हारिफोर hala alu deng मोननो फैगौ संदोंमोन आङो ओमफ्राय बेखौहाय एसे जादों बियानो ओमफ्राय एसे बाबाजों मोनजों रावबो जानो आवगायखाया उदै बुंबावबायसो आंहा ओंखामबो बेबो जानो लुगैनाया फुरा जाबाय udah bumbah asa nung lang nó sao nè nó sao nó lớn nung lang udah bumbah pada galai Susan ba fake sen thì makasih berapa jam pas naik lu sampai
Aduh, Hắn lang. Alung này nó 20 mấy video xuống vậy. Alung này là bikin ko siya kayang. Alung này ko. Sabi ng din ba? Noodles bang kamba? Hindi alam wala. Betul-betul hala. Bang. Yung pa subscribe for ano video ko. Bye bye. Thank you for watching.